हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै जोंनि सारनि एनसासनि फिसाज्लानि बार्थडे आरोना स' नै जों दा बेयाव दंफैयो आरोना नै बिसोरो जों गासिबो दंफैयो मादै आरो सुमित्रा गासिबो दंफैयो दहाय नैबे जोंहानि आगै आरोना फंबायनि हिनजाव बै गथ' गोसोम फुला गस्ला गाननायनि बार्थडे आरोना नै सारा बेबो ओरैबायदि गोजौखा मुलुमबुनो दसे जिरायसैहाय आङो स' नायलांबाय थादों लोगोफोर जोंनि बर'नि बार्थडे नङा बिसिनि तामिल जाथिफोरनि बार्थडेसोहाय माबायदि होयो नायनोसै बिसिनि बार्थडेखौहाय दा स' बार्थडेआ इसिबां गिदिर नङा लोगोफोर जास्ट ओरैनो फिसासो आरोना स' नायलांबाय थादो आङो नोरै फोथा फुनना होबाय आरोना बेनो माने बिसिना बेबायदि फोथा फुननानै होनांगौ आरोना बिदि स' नायलांबाय थादो जोंबो नुफेराखै नालाय बिसिनि तामिलफोरनि बार्थडेखौहाय दा दिनैसो नुफेरदों माबायदि खालामो नायलांसै नायनानै थांनोसै बिदिनो नै जाय फैदों सोरबा थांदों सोरबा फैदों आरोना लोगोफोर बिदि बारा इसिबां बुरजा मानसिफोरबो गैया भिडिअ बानायनांगोनलै आं दानो लाथ'वालै आं दानो लाथ'वा एसे भिडिअ बानायनि थांसिबो आं लास्टावसो लागोनहाय भिडिअ खालामदोंना सारमोनखौ एकदम मोजां लाखासै सारखौ जि गोजौनिफ्राय लाखासिगोन आङो ओरैनिफ्राय गस्लाया मोजां माथो बेना थांसिबो दसे जिरायनानै जादोहाय बोरै मोनथाम ना